खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंनै शायरि लानानै फैदों। आंनो रनसायनाय। जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामलांगोन। बियो सैथो। नों थांखांनायनि उनाव गासै खुसियानो गोमालांजोबगोन। आं जेरै हारसिं बेबायदिनो आंनि संसारा हारसिं जालांगोन। नाथाय जेबो नङा। आं खुसियाव दङ। फैनाय सुबुङा जेब्लायबो थांफिनखायो। थारैनो आं नोंनि समब्रा समब्रि नङा। आं जाबाय गोरिब थाखोनि। नों जाबाय अख्रांनि हाथरखि। नोंखौ हास्थायोबालाय आं बहा मोननो। नों जाबाय आंनि जिउनि दान्दिसेनि आलासि। नोंनोथ' बुंदोंमोन गिनो नाङा। आं नोंजों लोगोआव जेब्लायबो दं होनना। नोंथ' दं, नाथाय आंजों लोगोआव मानो गैया? नों आंखौ ओरैबादि बावगारलां जेराव नों थांना थानो हायो आरो नों बेखौल' गोसोआव लाखि। थारैनो आंबो थांनानै थानो हायो। आंहा खालि मोजां मोननाय दं। नोंनि सायाव जेबो फोथायनाय गैया।